सबायजों साम'जों अनलाजों दाउजों संनो रोंगोन ना आगैनो नों खनजुआ हले संनो खावनो गोरों बिहामजो नागिरबायदों साम'न बारा गैथारा नोंसोर जमा माबाखौ लानांगौमोन नै लोगोफोर माइरं जावनो नागिरदों माइ गोरलैनि माइरं मिलनिफ्राय लाबोखानायखा होमबाबो एसे गुरला थायोना नै आरो माबाबो दङ मा होनो माइ गाब गरसे गरनै सालायनोसै आं हेलो एवरीवन वेलकम बैक टू माय चैनल आंनि चैनलावहाय बयखौबो बरायनाय थाबाय आंनि ब्लगावहाय आंनि गोसो गोरबोजों जों दिनै नै माइरं जावनो नागिरदों माइरं जावनो नागिरदों माइ गोरलैनि स' बिदिबा नायलांबाय थादो दिनैनि बे गोदान ब्लगखौहाय मानि ब्लग मा मावो दिन्थिनोसै बेखौनो स' बिदिब्ला नायनो इन्टारेस्टेड मोनदोंब्ला नायलांबाय थादो लोगोफोर माइरंआ जेराम खस्थ' जाखादों माइ गाबानो गैबाङालै गरसे गरनैल'सो हा मा मिथियालै nang naring ayey सनालाय लुखिलाय नायरै जलफाया जा मोजां सेरना दङ आया सान्दुंजों मोजां नुला नालाय गोथावथार जलफाया मोनसोबाय सिरिसोना दंसोयो दंफां दङ ना इयाव गोजौथार बारि गेजेर गेजेर मा नागिरदों होननाय जासिगोन बे बैखौ लांफैदां बैखौ Ding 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 ding. Malah kling. Masih gede-gede nilai. Ayoy.
बेखौनो लांसै बाव माइरं जावखांबाय मेंसोबाय माइरं जावनानै आखाइफोरा रुबायसोयोना माइरं जावबाला माइरं जावखांबाय नालाय मेंबाय दुगैखांबायबो फ्रेस जाखांबाय साहा लोंना लानोसै दानिया एसे मामिया मेथाइ लाबोदों नालाय बेजों साहा लोंना लानोसै सबायजों साम'जों जानायनि खोथा दंथ' होनदो साहा लोंसै मामिया मेथाइ लाबोना होफैदों साया गाइखेर साहा गोथावथार ना गोथावथार माथो मेथाइया मा मेथाइ बेलाय टाइगारनो टाइगार उल्टासो नुदों आया केमेराया सिगांथिं लानायखाय उल्टा नुदों आरोना टाइगारनो गोथाव मोनजादों महरफ्रानो साइज गैया नालाय मोजांबो नुवा केमेरायाव गोसोम सोम दरलेलाय साइजबो गैया बाइसबो गैया नै बेयावहाय सबायजों साम'जों संगासिनो दङ गोदौगासिनो आरोना मामाया संदों आं सङासै माइरं जावनायखाय बेखौ दा दिन्थिगोन मोनबा दा गोदौगासिनो हनै गुदुं फिसाथि नुदों एसे ना सबायजों साम'जों सङोब्ला मोनसे बाथ्राखौ गोसोआव फैयो आरोना बाथ्रा माने मेथाइखौ गोसोआव फैयो आरोना ओरैहाय सबायजों साम'जों अनलाजों दाउजों संनो रोंगोन ना आगैनो नों खनजुआ हले संनो खावनो गोरों बिहामजो नागिरबायदों नों खनजुआ हले संनो खावनो गोरों बिहामजो नागिरबायदों बे मेथाइया फैयो आरोना गोसोआव हौवासासो खनो आंना हिन्जावसा खनो ना मोनबाय जोंना सबायजों साम'जों ओंख्रिया गोथावैनो जाखासिगोन हालदै गैयि नुदों नालाय मानो हालदै गैयि नुदों जाबाय मोनबाय नालाय साम'दो माबादो मा होनोमोनलाय सबायजों साम'जों मोनबाय नै आं जाना नायनो र' सोबना नायनि सोबना नायबावगोन आयौ गैस्रादां खुदुम बेदर बर'आव बुङो बेखौ खुदुम बेदर माबा दोङो फिसा दोङो गरसे गरनै जाखामजो जागोन मानो खुरसि जानो बिदिब्ला दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन थेंक इउ सो माच आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय आरो आं हर खाथियाव थाबाय थानाय खावलाया गोजा जालायदों माथो